मा ओंख्रि संनो फिसा? नों जेखौ सङो बेखौनो जागोन आयै। जेखौ सङो बेखौनो जागोन माने नारजि संसै? नों मोनथिखायाना आयै आंखौ नारजि जाया होननानै। अब्ला माथो अनला संसै? मा आं जायै जायै ओंख्रिखौसो संनो होनो। अब्ला आं माथो खालामनांगौ नों जेखौ सङो बेखौनो जागोन बुंबाय नालाय। बे मोननै नङा नों जेखौ सङो बेखौनो जागोन आयै। बुं मा संनो दे बुं। अब्ला आलुखौ संदो आलु। नोंना उदै गाज्रि जादोंना फिसा? अब्ला लाफा। नोंथ' लाव लावसो खिदोंना? माथो जाखो? माने नोंनो लाव लाव खिदों। लाफा जाबा नोंनि लाव लाव खिनाया बारा जागोन। मैथा। हाथाय होयो। फान्थाव। बेजों मोदोमानोना। गरसि। गरसि जाबा नोंना खर' गिदिङो ना फिसा? अब्ला माथो संनो हायो गोसोबायदि संदो दा। अनलाजों नारजिजोंल' दा सं जेखौखि सङा संदो नोङो। जेखौ दं बेखौनो संदो। आंबो बुंखाबायना फिसा नों जेखौ बुङो आं बेखौनो संनानै होगोन। अब्ला अमाजों दालि जहलजों संदो आयै। नोमफाया जाया फिसा अमाखौ। हांसो एवदो दालि जहल संदो। संगोन ना फिसा मानो सङा जानो। बे न'आव रुवाथि जानोसो हाबा जाफैखादोंना आङो हा बेरेफुंजानि सिखारदो आरो बिनि सायावहाय गथ'आ मा जागोन मा जाया सोंदो आरो बिनि उनाव संदो नोंनि लंपेन्ट गस्ला खनदो रुम फोसाबदो आरो जाखांना ओंखाम खालाय सुदो आरो नोंसोर जाखांदो थोरसिखौ सुबावदो आरो सासे दंबावो बिफा बेथ' सानसे सियाराव जिरायनानै थांखु जाना न' गंसे गारना दोनजोबो रागायानो एखमबा ओंखामाव मुलि होनासो फोथैनो गोसो जाथारो आंहा खामाय दामायखौथ' मावखाला जेबो सामफ्रामबो बिसिनि सायाव जिराय जिराय उदां उदां नायल' नोंनि नोमैया सानसे खामानि मावै मावैनो दुब्ला थैलांगोन। ओइ खोनासंलाय मा? बे थां प्लास्टिक गार फै। गाव गाव जानायखौ गाव गाव सिबगारना गारनो हाया नोङो। बिफा बेथ' सानसे सियाराव जिरायनानै थांखु जाना न' गंसे गारना दोनजोबो बेखौ सिबबाय बायनो से नायल' नोंनि नोमैया सानसे खामानि मावै मावैनो दुब्ला थैलांगोन नोमैया